हाबगासिनो दङ दैदेनगिरिफ्रा बिराद खस्थ' खालामनानै हाबदों रायलायदों रायजो राजाफोरजों आरो नुगासिनो दङ बर'फ्राथ' 80% एबार नांगोलावनो होगोन BPF-नोनो आरो गुबुन हारिफ्राबो मुस्लिमफ्राथ' 80%नि बारा जोंनोनो होगोन आदिबासिफ्राबो दा सिद्धान्त फैबाय 80%नि बारा आदिबासिबाबो होगोन आरो राजबंशिफ्राबो बिब्दिनो होगोन 80%। गतिके BPF-नि देरहानाया एकदम निश्चित नेपालि सूत्रधर नाथजोगि ओरैहाय सरनिया अखमिया बर्मन जेसेबां जाथि गस्थि दङ हिन्दीभाषी बङालि बयबो BPF-नोनो होगोन आरो देरहाथारनांगौ होननानै बयबो माबायानो रायजो राजानो बुंदों आरो बयबो बुंदों देरहाखागोन। रायजो राजाफ्रा जोगारदोंनो रायजो राजाफ्रा बजबदों बेखौ नोंथांमोना मिथिं थांब्लानो नुबाय धरिलक नैबेहाय नायहर बाहाय बेसेबां रायजो राजाफोर दं बे खाथियाव थानाय नैबे गामिफोरनि रायजोफ्रानो ओंखारबोजोबदों आरो बयबो BPF-निनो मानसि अब्ला रायजो राजाफ्रा जोंखौ बजबना लादों ना जोगारदों नोंथांमोना बेखौ नायनानैनो प्रमान नुगोन जोंखौ बजबदों जोंखौ जोगाराखै UPPL-आ गामियाव हाबनो साहसआनो गैया ओंखायनो नख्लि फर्म रानदों बिथांमोनहा अरुणोदय स्किम होनायनि लालसा देखायदों आरो लखपति बायदेव स्किमनि फर्म फिलआप खालामनांगौ होननानै बिथांमोनहा दासिमबो इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जागासिनो थानाय समावबो गामि गामि हाबनानै हिनजावफोरखौ बे रोखोम लांनो थाखाय सेस्था खालामगासिनो दं थगायगासिनो दं दिनै बिथांमोना गावसोर जेनगोनखौ नुनानै थगायनायनि लामा लादों गाबोन समफोर पुलिस मिलिटारि बाहायनानै बोलो बाहायनोबो सेस्था खालामगोन बेनि उनाव मोना रायजो राजाफोरनो थाखा राननानै भट लानो थाखाय सेस्था खालामगोन बेनो बिथांमोननि केरेक्टारा। दिनै आफलागाव प्राइमारि BPF-नि बानजायनायाव जोंनि अन्थाइबिल गामिनि गेवलां फोथाराव मोनसे जोंनि हानजानि बिसायख'थि फोसावदिंनि मेल जथुमनाय जादों जेरावनाखि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनिफ्राय समाजखौ दैदेनग्रा माखासे गोरों गोरा इन्टेलेक्सुवेल समाजकर्मी व्यक्तिफोरखौ लेंहरनाय जादोंमोन बिथांमोना गासैबो बाहागो लाफैनानै दिनैनि मेलखौ जों बिराद गाजा गोमजायै खुंनायाव मदद होफैदों आरो बिथांमोनहा जोबजासे जोंनि दैदेनगिरिफोरनि फारियै जिहेतु बेवहाय जोंनि बिजाथिया स्वयं गावदोंमोन मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो जोंनि लाइमोन BPF-नि मिरु आफादनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो दंमोन आंबो दंमोन जोंनि गासैबो बिबुंथिफोरखौ बे ओनसोलनि सानदों हनो गोरों बुद्धिजीबि लेखा गोरों समाजकर्मी बिथांमोनहा गोसो होना खोनासंदों आरो बिथांमोनहा जेरैबायदि जोंखौ मदद होदों दिनै खोनासंनायनि गेजेरजों बै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा फैगौ बिसायख'थियाव BPF-खौ मदद होनो थाखाय बयहाबो गोसोजों थिरांथा खालामनानै लानानै दं आरो आथिखालनि जे UPPL हानजानि सरकार बे सरकारा थारैनो BTC-खौ फोजोबस्रांनायनि मोनसे खुंथायखौ बिथांमोनहा जोंनि सिगाङाव दिन्थिगासिनो दं BTC गभर्नमेन्टआव थानानै जेखिनि सिगाङाव बिथांमोनहा गावसोरनि हानजानिफ्राय रायजो राजाफोरनि खोथा होदोंमोन बेफोर मोनसेबो हाबाफारिखौ मावफुङैयाव दिनै रायजोफ्रा बिथांमोनखौ लानानै गोबां खुद्रिनाय दं आरो बेखौ बिसायख'थिनि गेजेराव बिसायख'थिखौ फैब्ला बिथांमोनहा निस्सय फिन साजा होनायनि फावसिलायै BPF हानजाखौ भट होनानै देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन बा BPF हानजाखौ आरोबाव सरकाराव लाबोफिननायनि थाखाय नारा नाथा बिथांमोननिफ्रायबो नाजानाया थागोन बेखौ दिनै जों मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों रायजोफोरनिफ्राय रिएक्सनखौ नुदों मोनसे दुखुनांथाव आरो लाजिथाव मुगैथाव बाथ्राया जाहैबाय मा दिनै UPPL हानजाया खुंथाय हानजायाव थानानैबो गावसोरनि मोजां हाबा मावनायनि गेजेरजों रायजोफोरखौ बुरखायनानै बुजायनानै गावसोरनि खाथियाव बिथांमोनहा बोजबनानै लानायाव फेलें जाबाय मानो होनोबा थांनाय 4 बोसोराव बिथांमोनहा जेबो रायजोफोरनि खामानि मावहायाखै न'खर साख्रि होनो होननाय बाथ्राखौ दिनैहाय बिथांमोनहा जेरैबायदि गोख्रोङै बै समाव बिसायख'थि समाव बुंदोंमोन दिनै सासेनिबो साख्रि होनो हायैयाव गामि गामि रायजो राजाफोरनि खाथियाव बिथांमोनहा हाबनो हाला जोंनि महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 10 लाख थाखा बेबायदि होनायनि जे जबान होदोंमोन बेखौबो मोनसेबो होनो हायैयाव दिनैहाय जोंनि महिलाफ्राबो दिनै गामियाव हाबबा बे हानजाखौ गिलु फालु सोंलु थिखांनायनि गेजेरजों बिथांमोनखौ आख' फाख' खोख्लैदों जोंनि गोबां लाइमोनफोर जायफ्रा न'खर साख्रि मोनगोन होननायखौ फोथायनानै बिथांमोनजों हानजायाव खामानि मावदोंमोन बे लाइमोन लेखा गोरों बेखार सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै साख्रि मोनैलाय बे हानजाखौ दिनैहाय गामियाव हाबनाय लोगो लोगो बयबो बेंनानै सोङो बयबो बेंनानै बिथांमोननि सायाव नानान धरननि प्रश्न खालामो रायजोफोरनिफ्राय गोखा गोखै बाथ्रा खोथा खोनासंनाङो रायजायो बेनि थाखाय उफाय गैयैयाव दिनै बिसोरो
बे इलेक्सनखौ देरहाहोनायनि गाज्रि खायदा कौशलजों दिनै हाबनो रायजोफोरनि गेजेराव बोरैबा हाबनो हायो बेनि लामा नागिरनानै बिथांमोनहा